हाय लुग्राव क्रिप्टखौबो हामबा साइमब्लि आं दिनै मिनथावसि खले खारमिन खोनारिना निजे क्रिप्ट बखना लायदै सिखाबो खारमिननि फोरां मासि ग्राव सिलिंबा माइन्दो लास्ट होसि नायलाय गोबांनि इन्टारेस्टिंसो साइन्सिकलि आरसा दंबा बो आरसा बल मालावरे बल मालावहे बनि बल लेट्रा जागाहा ग्राइसिनरे नाला दाव अदे बुमा खिलुंहारे आमाय आनि बल दे एरा ग्राइसिनका अदे बुमा फायदा नायफैबला एकदम लेट्रा से अबानि पसाखिसका आय बाबा बल गबांनि गोजाम जाखा गदांखा आं लाबुदारिना दै सिका बसाबुसिका दै जादु आमाय थांखा नुआ अदेहे अखालि साइमब्लि हानिं बो आरसानि बुफा जुबावला जादा एकदम दायरा फैका ओलिन जादुरा जुलिं खाला बात तो सही है ओली जाहि फैका बोना लाहानिं कराइसिं बला बनि बिहिला ब्लैया पसाइकी ब्लैया दादा बनि पसाखी लुंगा का आय बाबा फाई केनिन बाबा नाला कराइसिं का सुगुदा लांनां नहा पसा फैका फायदा दा बिदि थिखामिथिदु वो हमें नहीं पता आय बाबा बो गोजाम जाखा कदां लाबुदारि माने कदां लाहि माने सिखागु बुमाखि सो लुग्राव जिं बेदे क्राउडसदु ओलिनिं फाइफिनदु क्या बात है सर क्या बात है सर क्या बात ये बात है सपोज जिं मेसेंजर हा व्हाट्सएप हा हाइट्सदां हाइनिं फाइफिन मासे अबानि ग्राव हामसि साइलाय गबासे दंया आबाखि रुंहा दंया रावखि ओलिसका दिनिंबो हामबाग्रावनिं खोना लानां सो आनि खारमिनि लेसिनिं नि सामजाव होदो लाइग्रिया मासि दै